खुलुमबाय दिनैनि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलिन बसुमतारी दिनैनि गाय रादाबफोराव दं। मुंख्लं सुमन स्वर्गियारिनि न'आव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। बिटिसि आयेनारि आफादनि जथुमाव 17 बोसोर सोदोबा जायगा मोनदों। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि दाबिजों बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिमानि लांगोनायाव एबसुआ सोमावसारदों। जर'खा मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावबाय। बाइकनि उनाव गाखोग्रायाबो हेलमेट हमाब्ला 1000 रां जरिमाना। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनांगौनि दाबिजों ट्राइबेल संघआ फैगौ 22 नभेम्बर खालि मोनफ्रोमबो महकुमायाव धरना होगोन। दानिया आबुं रादाब। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै मुंख्लं सुमन स्वर्गियारिनि न'आव दावबायफैदों। मणिपुराव उदखारिनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय मुंख्लं सुमन स्वर्गियारिनि न'आव दिनै गिबि मन्थ्रिया दावबायफैना मुंख्लंनि सावगारियाव बिबार बावफैदों आरो नखरनि सोद्रोमाफोरखौ खौरां लाना दुखुआव बाहागो लाफैदों। बेजों लोगोसेनो गिबि मन्थ्रिया 50 लाख रांनि चेकखौ मुंख्लं सुमन स्वर्गियारिनि अनजालि बिसिनि आखायाव गथायो। मुंख्लं नखरनो खहा सुफुंनायनि थाखाय आसाम सोरखारनि बिथिंनिफ्राय 50 लाख रां खहा सुफुंनाय होगोन होननानै मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ सिगाङावनो फोसावनाय बादियै दिनै गिबि मन्थ्रिया 50 लाख रांनि चेक गथायो। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर शर्माजों लोगोसे केबिनेट मन्थ्रि आरो साफागुरिनि एमएलए उरखाव ब्रह्म, गिबि मन्थ्रिनि पलिटिकेल एडभाइजार आरो नलबारिनि एमएलए जयन्त मल्ल बरुवा, सानजा कक्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि, बरमानि एमएलए भुबेन बर', गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारी, तामुलपुरनि एमएलए जलेन दैमारिमोना बाहागो लायो। बबेखानि मुंख्लं सुमन स्वर्गियारिनि जोनोम गामि थेख्राखुसिनि रायजो राजाफोरा लुबैनाय आरो दाबि खालामनाय बादि बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों सावरायनानै थेख्राखुसि गामिनि फोनांजाब लामाखौ गोदानै बानायफिनगोन आरो मुंख्लं सुमन स्वर्गियारिनि मुङाव बावगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। बेजों लोगोसेनो गोदोआव मुंख्लं सुमन स्वर्गियारिया फरायबोनाय हिरिम्बा बर' गोजौ फरायसालियाव मोनसे स्टेडियाम बानायनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बिटिसिनि बाजेट जथुमा दिनैनिफ्राय जागायबाय साननैनि हाबाफारि लाना दिनैनिफ्राय जागायनाय बिटिसिनि बाजेट जथुमाव गिबि खेबनि थाखाय हेंथा दोलोनि सोद्रोमाफोरा गोख्रोङै बाहागो लादों। नाथाय बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बे खेबावबो एबा दिनैबो बाहागो लायाखै होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ सिंगेल मेजरिटि पार्टी जानानैबो इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिआ खौसे जाना सोरखार दानायाव खुंथाय गोहोनिफ्राय गोजानाव थानांनाय बिपिएफ दोलोआ खुद्रिनानै आयेनारि राहा लादोंमोन आरो बिजिरसालिया राय होआगौमानि बिपिएफनि सासेबो सोद्रोमाफोरा बिटिसिनि बाजेट जथुमाव बाहागो लाया होनना आनज्रायना थादोंमोन। नाथाय दिनैनिफ्राय जागायनाय बाजेट जथुमाव बिपिएफनि सोद्रोमाफोरा गोख्रोङैनो बाहागो लादों आरो खुंथाय गोहोआव थानाय जथायारि सोरखारखौ गोख्रों सोंथि खालामना दान्थे बिदान्थे जादों। बबेखानि दिनैनि बिटिसि आयेनारि आफादनि जथुमाव 17 बोसोर सोदोबा रायखांजादों आरो थांनाय 17 बोसोर बिपिएफ खुंथायनि समाव मावबोनाय माखासे जौगाथायारि खामानिफोराबो रायखांजादों होननानै मिथिनो हादों। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ लानानै दिनैबो बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय गंजिनिबो बांसिन फरायसालिमानि लांगोनायाव एबसुआ 2 घन्टा धरना हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोलिबाय थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय भिसि लाइस्राम लाडु सिंहजों सावरायनानै गोबां खेब गोसोखां बिलाइ गथायबोदोंमोन। नाथाय बिथाङा बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो इसेबो गोसो होदिया। बेखायनो दिनैबो बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि लांगोनायाव 2 घन्टा हस्रि खावना सोमावसारनाय हाबाफारि लादों होनना मिथिनो हादों। मिरु एबसुनि फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला थाबैनो बिटिआर ओनसोलनिफ्राय बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव अरायथा रेजिस्टार्ड थिसनजासिम गेदेर थांखिफोर लानायखौ बन्द खालामथ'नाय, एग्जिकिउटिभ मिटिंनि सिगां इउनिभार्सिटि कर्ट मिटिंखौ खुंनाय,
बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि इउजिकिउटिभ काउन्सिलनि लांदां जानानै थानाय सोद्रोमाखौ थिसननाय आरो थाखानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिंहखौ बोखारनाय दाबिफोरखौ लानानै बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेश्वर कलेज, तामुलपुर डिग्री कलेज, बाक्सा डिग्री कलेज, मुसलपुर कलेज, बरमा कलेज, बिबि किसान कलेज, केएससि कलेज, आनन्द बाजार डिग्री कलेज आरो सालबारि कलेजनि दालाइसा एबसु आरो लिटारारि गौथुम जथाय फरायसालिमानि लांगोना मोखाङाव 2 घन्टा धरना हाबाफारि लाना होस्रिखावदों। सेबाया खुंनाय जर'खा मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादनि रिजाल्टखौ दिनै फोसावबाय। जर'खा मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादनि रिजाल्टखौ दिनै फुंनि 11 रिंगायाव फोसावबाय। sevaonline.org आरो आसाम एसएसएलसि रिजाल्ट 2021 बे मोननै लिंकआव जर'खा HLHC आनजादनि रिजाल्टखौ फोसावदों। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि अलखद थासारिनि थाखाय सेबाया देग्लायनि HSLC आनजादखौ खुङालासेनो नम्बर इभ्यालुएसन खालामनायनि गेजेरजों मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादनि रिजाल्ट फोसावदोंमोन। बबेखानि बे रिजाल्टनि सायाव गोजोननाय गैयै एबा नम्बर इभ्यालुएसन खालामनायाव गोजोनि फरायसाफोरखौ आनजाद लिरफिननायनि खाबु होदोंमोन आरो 1 अक्ट'बरनिफ्राय 11 अक्ट'बरसिम जर'खा HSLC आनजाद खुंनाय जादोंमोन। रिपर्ट बादिब्ला जर'खा HSLC आनजादखौ लिरनो थाखाय गासै 22,800 फरायसाफोराल' अनलाइननि जोहै आर'जलाइ गथायदोंमोन। नाथाय जर'खा SSLC आनजादाव 19,305 फरायसाफोराल' जिरायदों। बाइकजों गुवाहाटीयाव थाङोब्ला सांग्रां जा। गंसे बाइकजों सानै सुबुङा गुवाहाटीयाव थांनोब्ला बाइक उनाव गाखोग्रायाबो हेलमेट हमना थां, नङाब्ला नोगोद 1,000 रां जरिमाना होनांगोन। मख'नो गोनांदि बाइक सालायग्राफोरनि सायाव हान्था-मेला बिफाना गोख्रों राहा लादों। गंसे बाइकआव सानै सुबुं गाखोयोब्ला सानैबो हेलमेट हमनायखौ कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया गोनांथार खालामदों। बाइकनि उनाव गाखोग्रा 4 बोसोरनि देरसिन साफ्रोमबो हेलमेट हमनांगोन। बे आयेनखौ सिफायग्राफोरा 1,000 रां जरिमाना होनांगोन। बेनि अनगायैबो गले-गले बे आयेनखौ सिफायबाय थायोब्ला बाइक सालायग्रानि हेंथायै केस थिसनगोन होननानैबो जिल्ला खुंथाया रोखायै फोसावदों। थांनाय समफोराव रायजोनाङै खेबनै साखा गारिनि जाब्रबथाया बांसिनदों। बेनि फारिलाइयाव गुवाहाटी नोगोरमायाबो खम नङा। बेजों लोगोसेनो हेलमेट हमिनि जुनै जाब्रबथायाव गोबां सुबुङानो जिउ गोमादों। बेनिखायनो लामा जाब्रबथायाव जिउ गोमानायनि हारखौ बाङाइ खालामनो थाखायनो कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया बे राहाखौ लानो गोनां जादों होननानैबो फोरमायदों। बावैसो सिगाङाव आसाम केबिनेटआ कामरुप मेट्र' आरो कामरुप रुरेलाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बयबो हा बायनो हागोन आरो फाननो हागोन होननानै लानाय थांखिनि बेरेखायै लोगोसे बिटिआर आरो सदिया महकुमायाव नेपालिफोरखौ थागिबि स्टेटास होनायनि थाखाय गोख्रों अजद होनानै आरो सिगांनि बादिनो दाफिननांगौ होननानै बे दाबिजों ट्राइबेल संघआ फैगौ 22 नबेम्बर खालि आसामनि मोनफ्रोमबो महकुमा मावख'गिरिनि मावख' लांगोनायाव धरना होनो थाखाय हाबाफारि लादों। बेनि अनगायैबो आसाम सोरखारा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै हाबफैनायफोरखौ थाबैनो होखारहरनांगौ आरो बेनि राहा लानांगौ होननानै गोख्रों दाबिखौबो दैखांनाय जागोन होननानै ट्राइबेल संघआ थांखि लादों होननानै गांसे प्रेस बिबुंसार होदों। थांनाय 15 नबेम्बर खालि सुकुमार बसुमतारीनि मासि दैदेननायाव गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउस नब्लाङाव मिरु ट्राइबेल संघ मावफुं आफादनि मोनसे मेल खुंनानै बे थांखिखौ लानाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि केबिनेटआ लानाय थांखिनि बेरेखायै गोबां ट्राइबेल आफादफोराबो हेंथा होदों आरो बे थांखिखौ जुदि बोखांनानै लाफिनाब्ला दुलाराय आसाम नाङै ट्राइबेल संघआ थाद'नाय गैयै गोख्रोङै सोमावसारगोन होननानै हुमखि होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।